बिथां अमर सिंह ब्रह्म। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिथाङा सासे आंगो लोगोमोन। बिथांनाव माखासे बाथ्रा सोंनो नागिरदों जोंनि मिथिनो हायै जारिमिन जाय जारिमिनाखि दिनैसिम जारिमिनाव लिरजायाखै बेफोर माखासे बाथ्राफोरखौ आङो सिक्रेट बाथ्राफोरखौसो आं सोंनो नागिरदों मानोना बिथांनि जिउ खौरां गोबां बाथ्राखौ जों मिथिनो मोनबाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाथाय माखासे बाथ्राफोरखौ जोङो आद्रा थालांनाय बायदि मोनो बेनो जाहैबाय बिथाङा दि जुलि खालामलाङाखै बे बाथ्राखौ जों बयबो मिथिगौ नाथाय बिथाङा मानो जुलि खालामाखिसै बिथांनि जिउआव जुलि खालामैनि माबाफोर जाहोन दङ नामा बेबायदि बिथाङा लाभ एफेयार्सआव गोग्लैदोंना गोग्लैयाखैमोन जोंनि गोसोआव मोनसे सोंलु जानानै दङ। बिथाङा मानि थाखाय हाबा खालामाखिसै एसे बैसो जानाय समसिम निसय उनावहाय हाबा खालामगौमोन बे बाथ्राया उननि बाथ्रा नाथाय बिथां थांना थानाय समसिम जुलिनि गान्थि खालामाखिसै ओंखायनो फंनैसो बाथ्रा बिथांनि लाभ एफेयारनि बागै एसे मिथिनो हास्थायदों निसय नोंथाङा मिथिगौ। आच्छा नोंथाङा सोंबाय जेला आंबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि एखे गामिनि मानसि एखे एलपि स्कुलाव जों ज' फरायलायनाय एखे हाइ स्कुलाव जों ज' फरायदोंमोन उनावहाय बिथाङा क्लास 10आवहाय सक्ति आश्रम हाइ स्कुलाव फरायहैदों जोङो दतमा हाइ स्कुलनि खाथियावनो खोलाहा बेवहाय बिथाङा थांदों बिथाङा जोंनि फार्स्ट बर' मिडियामनि आगोल बेचनि एसामिसनि लास्ट बेच बेनि आरो जों जाबाय आङो बड' मिडियामनि थार्ड बेच बड' मिडियाम आङो थार्ड बेचनि दा बे हिसाबै बिथाङा जोंनि बहुत सिनियर 10 बोसोर सिनियर आरामसे दा बिथाङा एकेलगेयाव फरायनायमोन खिन्थु हाइ स्कुलखौ सक्ति आश्रमाव बिथाङा फरायहैनानै मेट्रिकखौ सक्ति आश्रमनिफ्राय मोनसे लेटार लानानै फार्स्ट डिभिजनाव पास जादों कटन कलेजाव फरायहैदों बिथाङा प्रि इउनिभार्सिटि साइन्सखौ कटन थार्ड मेसआव थानानै पास जायो आरो उनाव बिएससिखौबो कटन थार्ड मेसआवनो हस्टेलाव थानानै बिएससिखौबो बिनिफ्राय पास जायो दा बिथाङा आंनि सिनियर मस्ट आं जेब्ला हाइ स्कुलाव बिथाङा गुवाहाटि कटन कलेजाव फरायो सानसेखालि आं क्लास 9आव फरायब्ला बिथांमोनहा साथामसो ज' जानानै आंनि न'आव थांदों जों एखे गामिब्लाबो बिथांमोनहा सानजा माखानि जोङो ओरै सोनाब सा माखानि जोंनि गामिखौ मनिसारा एबा लखासारा होनो दा बेरायहैबाय बेनिफ्राय आंखौ बुंहैदों बिथांमोनहा हाब अमर नों माथो फरायनायाव बिराद मोजांनो नोङोथ' मोजां रिजाल्ट खालामनांगौ आरो कटन कलेजाव फरायहैनांगौ बिदि होननानै बिथाङा प्रस्ताब होबोदों आंखौ माने इन्सपिरेसन होदों थुलुंगा होदों आरो जोंनि बिमा बिफाजोंबो रायलायबोदों बिनि उननिफ्रायनो बिथाङा आंजों लोगोआव फैदों दा जों एखे गाथोनाव दुगैबोनाय एखे एलपि स्कुलाव फरायबोनाय हाइ स्कुलावबो जोङो अलमस्ट एखेलगे फरायदों दा बिथांनि जिउ खौराङाथ' बुंनो थांब्ला जोबोद माने दुखु गोनां हाइ स्कुलाव फरायनाय समनिफ्रायनो बियो बिराद इंराजि थाव लेक्सार होयो इंराजियाव बिराद स्मार्ट माने बै समाव जोंहा रमान स्क्रिप्टनि आन्दलन बायदिसिना जाबायमोन बे समावबो बिथांखौ जोङो सम सम जोंनि बर' रायजो राजानि मेलाव माने एसे लेक्सार खेबसे खेबनै होनायखौ जों नुबोदों दा बिथाङा कटन कलेजनिफ्राय बिएससि पास जानानै उनाव इउनिभार्सिटियाव फिजिक्सआव एमएससि फरायदों आरो ल'बो फरायदोंमोन बिथाङा जेराव बिथाङा ल'आव फरायनानै हस्टेलाव इउनिभार्सिटि ल' कलेजाव जेला फरायनानै हस्टेलाव थायो बिथांनि हस्टेलावबो आं थांदों हर थाहैदों उन्दुहैदों दा बिथाङा जाहैबाय जोंनि बरागारिनि बिथोराव सासे वान अफ दा मस्ट ब्रिलियान्ट मानसिमोन बिथांनि गामिया बरागारि आंनाबो बरागारि जों एखे गामि खिन्थु जों लागोआ गामिया गिदिर हिसाबै गावबुराया साब्रैमोन बिथांमोननिया खन्द'आ गेजेर खन्द' सा खन्द' आरो जोंना मनिसारा खन्द' दा गावबुराया आलदा आलदा थेवबो एलपि स्कुला एखेमोन गामिया मोनब्रै गावबुराजों खन्द' मोनब्रै आलदा आलदा समाज सोलियोमोन दा बिथाङा कटन कलेजाव जेब्लानाखि बिएससि फरायो होमबा आङो प्रि इउनिभार्सिटि साइन्स कटन कलेजावनो आंबो फरायहैबाय बिथाङा हाइ स्कुलाव आंखौ मेथामेटिक्स एडभान्स मेथामेटिक्स फोरोंदों एडभान्स मेथामेटिक्सआव ट्रिगोनोमेट्रि कअर्डिनेट जिअमेट्रि गोबां अंक
बिथाङा फोरोंदों। बिथांनि फोरोंनायनि थुलुंगायावनो आङो मेथामेटिक्सआव लेटार मोनदों आरो आंबो मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन पास जादों, मोननै लेटार लानानै 71%। उनाव बिथाङा फैनानै आंखौ कटन कलेजाव फरायनांगौ होननानै निजेनो लानानै थांदों। ओमफ्राय थार्ड मेसआव बिथाङा थायो बिएससि, आङो प्रि इउनिभार्सिटि सेकेन्ड मेसआव फरायो। दा बिथाङा मोनसे समावहाय जोंहा बे समाव अल गुवाहाटी बड' स्टुडेन्टस इउनियन दंमोन। बेवहाय गोबां कलेजनि स्टुडेन्टफोर ज' सम सम बे गुवाहाटी डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुनि मिटिं जायोमोन। बे समावहाय जोङो गोबां कलेजनि स्टुडेन्टफोर लोगो मोनो। बेनि बिथोराव हेन्डिक गार्लस कलेजआ मोनसे मैखोम कलेजमोन, जेराव खालि हिन्जावसा स्टुडेन्टफोरल' फरायो। दा बे हेन्डिक गार्लस कलेजनि स्टुडेन्टफ्राबो जोंनि एबसुनि मेल मिटिङाव थाङोमोन। दा बे समावहाय बिथाङा जाय हक मानसि हिसाबै, सासे सेंग्रा हिसाबै बिथांनावबो बे सेंग्रा बैसोनि जेनाखि आखुथाय बेफोर थायो। बेवहायनो जोंहा गोबां सेंग्राफोर सिख्लाफोर जों लोगो मोनलायो। दा बे सेक्रेट बाथ्रा, बिथांनि बे सेंग्रा बैसोनि लाइमोन जेनाखि सम, बेवहाय बै हेन्डिक गार्लस कलेजाव फरायग्रा सासे स्टुडेन्टजों बा सिख्लासाजों, जायफोरनाखि जोंनि एबसुनि मिटिङाव ओंखारो, बेजों एसे सिं सिं मोजां मोनलायनाय जादोंमोन आरो। दा प्रथम फार्स्ट बिएससि फाइनालाव बिथाङा मेजराव पास जाजोबनानै मेथामेटिक्सआ फार्स्ट कर्स, बे मेथामेटिक्स साबजेक्टआव बेक थादोंमोन। जायनि फलाव सेकेन्ड टाइम बिथाङा बिएससि फाइनालखौ होफिननांगौ जादोंमोन। आच्छा, बेनि उनावहाय सेकेन्ड टाइमाव पास जाबाय बिथाङा। थिग बै फेल जानाय समाव बोसोरसेयाव बिथाङा गसाइगावआव प्रि इउनिभार्सिटि साइन्स सार्टिफिकेटजों इन्टारमिडिएट स्केलाव गसाइगाव हाइ स्कुलाव मास्टार मावहैदोंमोन। थिग बे समावनो जोङो बिथाङा मोनसे हयथ' फैदों जे गावबो सासे सेंग्रा हिसाबै माने जुलि जानानै रायजो जानायनि एसे बाथ्रा बिथांनाव हयथ' फैदों। जायनि फलाव बै गाव गोसोजों गोसो सिङाव मोजां मोनखोमानानै थानाय बे सासे हिन्जावसाखौ बिथाङा न'खराव प्रस्ताब होदोंमोन। जायनि फलाव बिथांनि प्रस्ताब मर्मे जोङो उदालगुरि साइडनिमोन मानसिया, जोङो सानसेखालि बर'फानि बिदा देरसिन आरो आं, ओमफ्राय सासे परमेश्वर ब्रह्म एक्स एमएलए, जों साथामजों बिथांनि मोजां मोननाय हिन्जावनि न'खराव थाङो। बे मोजां मोननाय हिन्जावनि न'खराव नायनानै सामाजिक भाबैनो जों थांदों। बिथांमोनहाबो बहुद मोजाङै माने बरायदों, जोंखौ रायलायदों सामाजिक भाबै, आरो बिथांनो आस्थाम सोनायनि रिं सेरिमनिनि थांखि लानाय जादोंमोन। आरो बे हिसाबै ओइदिनखालि जोङो थिग थाक खालामना फैबाय, रिं सेरिमनि जासिगोन। फैनानै बिथाङा रिं सेरिमनिखौबो दाहोदों। दाहोखांनायनि गेजेरावहाय जेला सोहैनांगौ जाबाय। इन दा मिन टाइम जोङो खोनानो मोनबाय जोंना बिथांनि मोजां मोननाय आइजो बिथाङा गुबुन सोरबा सासे सेंग्राजों जुलि जासिगोन होननाय जोङो खबर मोनबाय। खबर मोननाय लोगो लोगो बिथांनि गोसोआ बायबाय। ओमफ्राय बिथाङा हयथ' लाइजामजों जगाजग खालामबाय, बले नोङो ओरैबायदि जाबाय होनलाय, नंगौ जाहैबाय। दा बिथांनि गोसोआ बहुद समाव बे समाव गसाइगाव हाइ स्कुलाव इन्टारमिडिएट स्केलाव प्रि इउनिभार्सिटि साइन्स टिचार हिसाबै खामानि मावबाय दंमोन। बे समाव बिथाङा दुखुजों आरिजों खानाय गोलाव मोनसे समाव लादों। हयथ' जोंनि रायजो राजाया बिथांनि सासे सानै सोरनावबा खानाय गोलाव लानाय बाब्रिसिम खानाय जायलाला फट'खौ सोरबा नुबाय जानो हागौ, थागोन सोरनावबा। दुखु गोनां बाथ्रा, बेफोर फट'आ आंजों मोनसेबो थालाङाखिसै। दा बिनि गेजेरावनो आं इन्टारेस्टखौ खालामनो नागिरो जे उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ नंगौ जों बड'फा होननानै मिथियो। बिथाङा बर' हारिनि सासे बड'फा एबा गोबां माने मान मोननाय सासे सिबिजाग्रा सुबुं। थेवब्लाबो बिथांनि आन्दोआवदि माबा मोनसे बाथ्रा दं नामा, बे बाथ्राखौ दिनैनि बिथां अमर सिंह ब्रह्मआ बुंदों
गतिके रायजो राजाफ्रा बिनि बागै बा बेखौ लानानै जेबो गोरोन्थि बुजिनो नाङा।